Mana nak ada guys? Hah? Chà vậy. Chui lên. Ôi shit. Hello. Hey guys, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय नोंथांमोनहा भिडिअखौ आरो तामिलखौ नायना मिथिखाबाय जानांगौ थ' नोंथांमोनहाबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो थ' भिडिअखौ स्टार्ट खालामसै दा बिथां दादाना खानाया दासो सिनदों सिल सिल नुजानानै खैजोमायाबो मोनलाबायखायोलायनो खाथियाव बोना लाथारदों माथो केमेराखौ इमान खाथियाव बोना दोनदों आंलाय इखौनो मा इमान खाथियाव नुदों सानदों दङ खोमालै बर'फोरनि खाजा होनो बेखौ गैया नामा ओइ सानखेलासो गोदानसो मोनजायाखैनो मोनजेनाखै नङाबा गजब बेइज्जती है गोजौ दंबावो ना मोनहागोन जायगा जोबोद मोजां अरुणाचल नाङा अबे मोनलाय मिथिया खैजिमा बाहाखौ नायखाना दोननाय गैया नागिर नागिरसो हानदों जोङो अब्लाबो बेसेबां मोनो लास्टआव नोंथांमोननो देखायनो नाजागोन आं गोदान खैजिमानो नागिरदों गाइस होखा खेबसेनो गाइस नै खैजिमाया बोखौनो हालायाखै होद लागाव जाबाय हेलौ गाइस नै रेजिंथार आइ अरदोंसो नस्थ' जाबाय माथो होनबा उठा ले रे देवा उठा ले रे बाबा दा बयबो थाखानायमोन आं नायनाय मथेबा एसे राननाय जानांगौ आइ मोनजाया अरजेनबायसो खैजिमा नागिरनानै खैजिमा हानदों गाइस मोजां नायबानो जाबाय इंखुर गोजासो नामालाय इंखुरबो गिदिरबो दं मिक्स मोदानलायदों माथो खैजिमा हानग्राया नै दंमारोसो दं रायजोफोरनै दासो मोनजेनहांदों आयौ नै गोलैजोबसै आंना आसा नों बाबा गोजानाव थां खैजिमा हाननायनि आलादायानो मजा बेलेगखा कैसा लगा मेरा मजाक जानायाबो बेलेगखा नुवाखै बिदि खालामनांगौ सोमब्रुवा बादे अरजोबगौसोमोनलै माथो गैयानो नामा एसे दं गैलानो ओइ मोनसेसो बोरै बिदि मोनथामसो मोनबाबो जाबाय ओमफ्राय जों बासिनसेखौ हायदोलाय एसे नांबावबालाय जानो गोदान ना माथो जायो गोदानसो नामा नों गोजानाव थांबा बाखोरो बासिया नायबाय थानांगौल'नो बासियाबा मोनजाखागोन दा आरो मोनसे दंबावो गाइस मादि जागोनथाय बियो बिदैबा गैगोना गैया अ बियो थानो हागौ नामा ओइ गोजौआव दंमोन दान्दाया मोनहानाय नङा खोमा मोनहायालै दान्दा गोलाव लानांगौलै बिदि गोजौआव हाननोबा ओइ खाथिं दोननाय बागानाव थागोन ना ओइ बागानाव
दा मालायनि मबाइल माने हायार लानाय बादि जादों हाजिरा लादों भिडिअ खालामनायाव दान्दाखौबो जेने थेनेसो थिखोयो उफाय गैया खैजोमा मोनजाबानो दा सौखिया फैगोन बियो नै बेखौ हाननो नागिरदों गाइस नै खैजोमाया नै होखाव होलाय है रेजेंसो ओइ गाइस बेनो गैयालै इयाव ओरैनो लुहांनायसो आखायावसो हरजोब्बाय नैलै आथिं मानि सफैलायबाय अरजोब्बायसोलै खैजोमा हाननायनि मजायानो बेलेगखा आलादा रायजोआव सोरजिखानाय इयाव जाथ'लायबाय गाइस दा थांबाय दं ओरैजाय जोंहा एक्स MLA सारनि बागानाव थांसै गाइस एबार बेलेगाव फैलायबाय जोङो मिस्थां दंफाङाव दंलायो बिथाङा हानना मारै मोनदों मोजाङानो मोनदों मोजाङानो एबार नासो इन्ट्रेस्ट जागोन एसे थफ्लाया गिदिर गिदिर समझ रहे हो ना नायलांबानो जाबाय गाइस नायदो दानिया गाइस गिदिरथारनो बे लं दांदांनो बैसो जाथारनाय लं दांदांआलाय दैया खाथियाव लाबो आं सोमब्रखानो एहे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना नहीं नहीं सुके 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 मबाइलखौ सोंग्रोन दां होद थागोनलै इयाव थागोन नामा ओइ मोनसेयाव नै रानबाय दे ओइनि माथो माला माला हाबफैखोब्रा खैजोमाया ओरै लाबोरा इयाव ओइ खोन्दोआव फै दिदि बिदैया गोलैदोंना एसे दैया खाथियाव लाबो ओइ गोलैजोब्बाय नै ओइ माबा फैदो गाइस अरनायखाय आं गिदों एसे आदै अरजोब्बाय गाइस नै आखाइ मानिनै नाय आदै साजोब्बायलै सिखा खंखायालाय ना गारबोबायसो नो बैनिखौ खनफिनदो आं लादोंमोनलै बहाय दोनदोंमोनथाय इन्ट्रेस्टआनो बेलेगखा गाइस सिमाङाव नुवाबानो जाबाय इंखुरसो नामा एसे दंसाबो जाहांदोंसोमोन नामा आइदि ओइ हमलाय भिडिअ एसे हमथ'दो बिथाङा आंनो एसे खस्थ' जाबाय मोनसे दंबावो नोङो मोजाङै खैजोमाया अरजोब्बायलै सिखाखौ मोनाखैना ओहो लाबोआखै खोमा दिदिया ओइ लाबोदों आं बेहाय माबा हाननो आइदै मोन अरजोब्बाय आयौ खैजोमायानो बाब बोरैथो हाबफैजोबखो सिखाखौ नाङा ओरै लानांगौ रा खैजोमा हाननायाव ओरै थाबाय खामानि गैया गोगोम अरदों गाइस गोगोम अरदों गाइस इमान अरजाबायना बारे नै खैजोमाया इंखुर गोजानि गोरलै ना देरगौमोन गोजासो देरगौमोन ना देरलामोन गैयोना गैयाब्रा बेलाय थानो हागौ नामा बियो गोजौआवसो बायदों माथो ए दङ दङब्रा दङ आदै मामायाव अरखो पात्ता गैला दङ दा गिलिर रंगनायसो नामालै बिदैबो सिरियाखै माथो गैया नामा दङ उरि गोजासो आदै
अरजोब्बायलै गैया नामा दायो जों फैफिनबाय नै Mesti lagi mati kumnya jadi. Isi pising-pising kembali.